खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै रेव-रेवा नारजिहारिखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव रेव-रेवा नारजिहारिया निमाहा बिबाय नाथाय बिथाङा निमाहा बिदोंब्लाबो प्रमद बर'नि खामानि मावनायनि सायाव खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थायाखै मख'नो गोनांदि प्रमद बर'नि खामानि मावनायखौ लानानै रेव-रेवा नारजिहारिया हेंथा खोथाफोर बुंथिदोंमोन नाथाय सोरखाराव थानानै सोरखारनि हेंथा खोथा बुंनायनि थाखाय रेव-रेवा नारजिहारिखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन प्रमद बर' बिथांनि खावलायनायाव बेखौ लानानै रेव-रेवा नारजिहारिया निमाहा बिदों प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जि दुखु मोनहोदों बिनि थाखाय निमाहा बियो होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर' आरो आंनि गेजेराव जि बेले-बेजे जानायफोरा खौरां बिजोङाव गोसारदों बेनि खेंफुथि होनो थाखायनो खौरांगिरि मेल हांख्रायदों होननानैबो फोरमायथियो लोगोसे रेव-रेवा नारजिहारिया बुंथिबावदि एलायन्सनि धोरोमखौ फालिनानै खोथाया सैथोब्लाबो प्रमद बर' सोरखारा रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायाखै होननानै आं बुंनो नाङामोन बे गोरोन्थिखौ आं गनायबाय होननानै बुंथियो रेव-रेवा नारजिहारिया आरो जेब्लासिम बिजेपि आरो UPPL एलायन्सआव थागोन बेबायदि बुंनाय नंला होननानैबो बुंथिबावो लोगोसे इएम नङाब्लाबो बिजेपिनि आरो रायजो राजानि थाखाय खामानिखौ मावलांबाय थागोन होननानैबो बुंथिबावो रेव-रेवा नारजिहारिया बेनि अनगायैबो बुंथिबावोदि प्रमद बर'खौ लानानै गावारि बा पार्सनेल जेबो गाज्रि मोननाय गैया बिथांनि गियान आरो गुनखौसो बाख्नायो बर'नि राजखान्थिगिरिफोरनि मादाव बिथां बायदि अलराउन्डार बा जेरैबो आखा-फाखा दैदेनगिरि नुवाखै नाथाय जुदि बे गियानफोरखौ मोगथाङाव बाहायनानै खामानि मावनो हायोब्ला बर' हारिनि इयुनाव जौगानाय फैगोन होननानैबो आसा खालामो होननानै बुंथिबावो रेव-रेवा नारजिहारिया गारि मटर बेटारि रिक्सा बा जायखिजाया फिसा गारिनि टेक्सखौ खम खालामनानै होबाय रायजो सोरखारा रायजोनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि केशब महन्तआ टेक्सनि बेलायाव रेहाय फोसावदों टेक्सनि सायाव केशब महन्त बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनि समाव बेटारि रिक्साया टेक्स फेल जायोब्ला बा टेक्स होआबा 3,650 रां जुरिमाना होनो गोनां जायोमोन आरो फिटनेस फेल जायोबा 8,250 रां जुरिमाना होनो गोनां जायोमोन से बोसोरावनो गासै फ्राय 22,000 रां जुरिमाना होनो गोनां जायोमोन आरो 3 बोसोर 6 बोसोरसिमहालागै टेक्स होआब्ला जुरिमानायानो बेटारि रिक्सानि गुबै बेसेननिफ्राय बांसिन जायोमोन बेनिखायनो दा खालि 2,500 रां होयोब्लानो 15 बोसोरसिम टेक्स होनांनाय नंला बेटारि रिक्सानि अनगायैबो गुबुन गुबुन फिसा फिसा गारिनि बेलायावबो टेक्सखौ खम खालामनानै होबाय गेदेर गारिनि बेलायाव बोसोराव 6,000 टेक्स होनांगौमोन बेखौ खम खालामनानै 3,000 खालामनानै होबाय स्लिपारनिखौ 2,000निफ्राय 5,000 खालामनानै होबाय खालि गेदेर बासखौ एंगारनानै बेटारि रिक्सानिफ्राय गासैबो गारिफोर जेरै अट' भारा बोग्रा टेक्सि कमार्शियेल बा प्राइभेट गारिफोरनि टेक्सखौबो रेहाय होनाय जासिगोन खेबसे टेक्स होयोब्लानो 15 बोसोरसिम टेक्स होनांनाय नंला बा जेबो खाजोना होनांनाय नंला होननानै फोरमायथिदों केशब महन्तआ खेबसे टेक्स होयोब्लानो टेक्स होनाय होयिखौ लानानै लामा सामाफ्राव गारि मटरखौ लाखिनानै जेबो हारा-हास्ति खालामनो हानाय नंला होननानैबो फोरमायथिबावदों केशब महन्त बिथाङा टिकेट जासिनानै बा टिकेटनि लब दिन्थिनानै आइजोजों गाज्रि रायज्लायनाय मेसेजआ भाइराल बे खेबाव भाइराल जादों इएम अरुप कुमार देआ आइजोजों गाज्रि रायज्लायनायनि WhatsApp चाटआ भाइराल जादों नाथाय सोरबा दुथां सुबुङा इएम अरुप कुमार देनि मुंखौ गाज्रि खालामनो थाखाय आरो राजखान्थि केरियारखौ गाज्रि खालामनो थाखाय अरुप कुमार देनि मुङै इडिट खालामनानै बेबायदि गाज्रि सावरायनानै भाइराल खालामदों होननानै खेंफुथि होयो इएम अरुप कुमार देआ बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा राजखान्थिगिरि जानायनि थाखाय बेफोरबायदिया जायो बोसोरसे सिगांबो सोरबा दुथां सुबुङा गाज्रि मुं होनायनि थांखिजों बेबायदिनो आइजोजों रायज्लायनाय भाइराल खालामनानै होदोंमोन होननानैबो फोरमायथियो जायनाखि WhatsAppजों सावरायनाय स्क्रिनशट भाइराल जानायाव इएम अरुप कुमार देनि मबाइल नाम्बाराबो रोखा नुजादों बेनि सायावबो बिथाङा खेंफुथि होयोदि बियो इडिटसो आथिखालाव बेफोर गासैखौबो इडिट खालामनो हायो होननानै बुंथियो बिथाङा सासे बर' सुबुंनि गोथै देहा मोननो हानाय जादों सोनाब कार्बि आंलंनि खेर'नियाव मोननो हादों सासे बर' सुबुंनि गोथै देहाखौ माजगावनि शिबम बर' होननानै सिनायनो हानाय जादों खेर'निनि कपिली दैमानि साखाथियावनो मोननो हादों शिबम बर'नि गोथै देहाखौ फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समावनो
हाथायाव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बेनि उननिफ्रायनो गोमानानै दंमोन शिबम बर'आ गोबां नागिरनायनि उनावबो शिबम बर'खौ मोननो हायाखैमोन नाथाय उनाव कपिली दैमानि साखाथियाव बिथांनि स्कुटिखौ मोनग्रोनो हादों उनाव बेनि साखाथियावनो बिथांनि गोथै देहाखौबो मोननो हादों नाथाय बिथांखौ सोरबा बुथारदों ना जाब्रबथाय जानानै बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों बे दासिमबो रोखा जाथ'वाखै बिधान सभायाव दानिया थानाय नंला नामाज फरायनायनि थाखाय 2 घन्टा बन्द गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय मोनफ्रोमबो शुक्रबाराव नामाज फरायनो थाखाय बिधान सभायावबो 2 घन्टा बन्द होनाय जायोमोन बा समाय होनाय जायोमोन नाथाय बेखौ दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बीजेपी सरकारा बोखारनानै होबाय बेखौ लानानै बेरेखा दोलोनि एमएलएफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों मोनफ्रोमबो खामानिखौनो गिबि मन्थ्रिया धोरोम बा हारिनि नोजोरजों नायबिजिरो होननानै फोरमायथिदों आरो बेयो गोमोथाव बाथ्रा नङा होननानैबो बुंथिबावदों शुक्रबार सानखालि 2 घन्टा नङाब्लाबो नामाज फरायनो थाखाय 1 घन्टा बा खावसे घन्टा होयोब्लाबो जायो गासै शुक्रबारखौनो बन्द लुबैयाखै होननानैबो फोरमायथियो नामाज फरायनो समाय होनायजों रावनिबो जेबो खहा जाया आरो संबिधाननिबो हेंथा नङा खालि बीजेपीनि माखासे एमएलए फोरा नामाज फरायनो खाबु होआ बेबायदि साननायनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानैबो बुंथिबावो बेरेखा दोलोनि एमएलए ओजोंहाय बीजेपीनि एमएलएआबो बेनि सायाव फिननायखौ होफिनदों माखासे आइजोफोरा समबाराव शिब मन्दिराव थाङो माखासे आइजोफोरा मंगलबाराव हनुमान मन्दिराव थाङो थिग बेबायदिनो खायफा शनिबाराव शनि मन्दिराव थाङो खामानि मावनायनि साना माब्ला खामानिखौ बयबो मावनो नांगोन आरो गाव गावनि फुजाखौ न'आवनो होनो नांगोन मानि थाखाय मावख'आव होनानैबो सोंथि खालामबावो मुसलमानफोराबो फुं नङाब्ला बेलासियावनो गाव गावनि न'आवनो नामाजखौ फरायनो हायो होननानैबो फिननायखौ होबावो बीजेपीनि एमएलएआ फुंनि समाव बेरायबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिनि सौख्रांनायाव सानै आइजोनि जिउ खहा सासेया जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों दरंनि साखाथलियाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया फुंनि समाव बेरायफुबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिनि सौख्रांनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों रिना बर'आ मुंनि आइजोआ आरो गुबुन सासेया मंगलदै सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायाव जिउ खोमानो गोनां जादों मुङा जासनु बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला सानैबो आइजोआ मंगलदै पातालसिं पारानिमोन बे लामाया 4 लाइन जानांगौमोन नाथाय 4 लाइन जायनि थाखाय 2 लाइन जानायनि थाखायनो बे लामायाव सिगांनि समनिफ्रायनो गोबां जाब्रबथायफोर जाबोदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे लामाखौ गोख्रैनो 4 लाइन खालामनो थाखाय दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों